Hello everyone, welcome back to our channel. Nwngtang bयखौबो जों channel आरो खेबसेयाव बरायहरनाय थाबाय। नै आंहा दिनै बिबोनांफोरजों मेला बेरायहैदों आरो ना क'क्राझारावनो बे मेला जानायखाय ओमफ्राय बिदिनो मन्दिराव थांथावथाव आरो खेबसेबाव मेला बेरायहैदों आरो दा नै जों मा लाबोखो देखायसै मेलानिफ्राय नै बेलाय किचेन आं बेखौ बिराद मोजां मोनदों आरो ना फसायना लाबोथारबाय तानजिर आरो निजुका जाय एनिमे नायनो मोजां मोनो बिसोर मिन्थिगोन आरो ना ओमफ्राय नैबे बिबार दोनग्रा ओमफ्राय फ्लावर पट मोनसे लाबोबाय आरो बे फ्लावर पटखौ बिराद मोजां मोनदोंमोन खिन्थु जरा लाबोनो नागिरबाबो मोनासै बिनिफ्राय नैबे वालेटखौ बिबोना गिफ्ट होदोंमोन ओमफ्राय नैबे आचार लाबोबाय जोङो एसे ओमफ्राय मोननै टाइपनि लाबोदों आरो ओमफ्राय नैबे आचार दोनग्रा मोनसे लाबोबाय मोनसे बैग्रिसोमोन नालाय बैग्रिखौ थाब जागोन होननानै ओमफ्राय नैबेयो नै इयारिंस लाबोबाय आरो ना 50 रुपिसनि मोननायखाय मोजांखौ नै एसे लाबोबाय आरो नैखौ जा किउट मोनदोंमोन आङो बेखौ बिबोनांनो गिफ्ट होबाय आङो स' आंनि भिडिअआ एसेनोसै ओमफ्राय बेकग्राउन्डआ बिराद असाइसमोन आरो ना आलासिफोर फैदोंमोन नालाय गालाय गुजायमोन आं बिदि देलायना थांदोंमोन स' बाय बाय बयनिसिमबो